जोबोद दुखुनि खौरां जोंनि मान होनो गोनां मस्ट राइट रेभारेन्ड नित्यानन्द बरगयारी जोंनि बर'फोरनिनो गिबिसिन बिथाङा बिशपमोन। बेनि सिगां खुनु मोनसे गिर्जायाव बर' बिशप जोंहा गैयामोन जदिउबा नर्दार्न इभान्जेलिकेल लुथेरान चार्चनि अब्लाबो बर'फोरनि गेजेरावनो बिथाङानो गिबिसिन बिशप आरो बिनि उनाव जोंनि NLC आसाम बेंगल बिहार बे मोनथाम स्टेट अरुणाचल जों लानानै मोनब्रै स्टेटनि बिथाङा मडारेटर जानानै खामानि मावदोंमोन। धुमका हेड क्वार्टारा बिथाङा गोबां माने जोंनि NLC आव गोबां अबदान बिथाङा होलांबाय। बिथाङा गाहायै धोरोम सिबिनायनि थाखाय मानसिफोरखौ थुलुंगा होदोंमोन मोजां लामाजों जाहाथे मानसिफ्रा सोलियो आरो गाहायै बिथाङा इयुथफोरनिखौ लानानै बिथाङा खामानि मावदोंमोन जाहाथे जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा जाहाथे मोजां लामाजों जाहाथे सोलिलांनो हायो। बिथाङा बेबायदि बोसोन होनानै गोबां हाबाफारि बिथाङा लादोंमोन स्पेशली इयुथफोरखौ टारगेट खालामनानै जाहाथे धोरोमनि सोलोंनायजों लोगोसे स्कुल इउनिभार्सिटिनि जिथु एजुकेशन बेखौबो जाहाथे मोजाङै लानो हायो साफ्रोमबो माने ख्रिस्टियान लाइमोनफ्रा बेनि बागै बिथाङा फोरोङोमोन। बिथाङा गोबां मेथाइफोर लिरलांबाय गोबां धोरोम बिजाबफोर बिथाङा लिरलांदों। नाथाय हरखाबै साननैसो बिथाङा लोमजानानै दङमोन गुवाहाटीनि नेम केयार हस्पिटालाव मैया मोनायाव बिथाङा जोबथा हां लाबाय आरो बिथांखौ मैया मोनायावनो जोंनि नैबे बालाजान तिनालि गौरां मिसननि सेराव बिथांनि जे गावनि न' बाहाय लाबोदों आरो दिनै सारा NLC जों लोगोसे गुबुन चार्चनि दैदेनगिरिफोर कैथलिक बिशपखौ लानानै गुबुन चार्चनि दैदेनगिरिफ्रा दायो नुजाफैदों आरो 11टायाव बिथांनि नामाव गिर्जा खालामनाय दङ। बे हिसाबै गोबां मानसिफ्रा गोबां दैदेनगिरिफोर फैबावगोन ख्रिस्टियानफोरल' नङा जोंनि ओनसोलनि जायफ्रा बिथांखौ मिथियो सासे मोजां सुबुं होननानै सासे धोरोमनि खामानि मावग्रा होननानै खाथि खालानि गोबां रायजो राजाफ्रा नुजाफैदों। बिथांनि जे रुंसारि बे रुंसारि जानायाव जोंहा जोबोद खहा जाबाय मानोना 2027 मायथाइयाव गौरां मिसननि 100 इयार्सनि सेन्टिनारि जुबिलि जों खुंनो थांगासिनो दङ आरो बिथाङानो बे जुबिलिनि जे जारिमिन बे जारिमिनखौ सुजुगासिनो दङमोन। जोंनि थाखाय बियो जोबोद खहा। आङो बे समाव बिथांनि न'खरनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो इसोरा जाहाथे बिथांमोननि जे न'खर बे न'खरखौ जाहाथे आशीर्बाद होयो आरो बिथांनि न'खरखौ जेन' बानजायो दुखुथिया न'खरखौ बिनि थाखाय आङो आंनि जे आर'ज बे आर'जखौ इसोरनि खाथियाव गथायो। रुंसारि जानाय समसिम बेसे जाखो? एक्जाक्ट जों मिथियाबाबो जानो हागौ 77 बोसोर निस्सय बिथाङा जासिगौमोन। दासिम बिथांनि जोनोम जि अक्ट' आङो पार्सनेलि मिथियाखैब्लाबो जों मोनसे अनुमान खालामनो हायो बिथाङा 77सो हयथ' बोसोर जागौमोन। बिथांनि 2 फिसाजो आरो सासे फिसाला बिथांमोननि न'खराव दङमोन आरो बिथांनि अनजालि बिसि बेबायदि गासैबो फेमिलियानो बांसिन धोरोमजों लोब्बा थानाय आरो बिथांमोना धोरोमनिनो हाबा मावोमोन। बिसेसकरि जोंनि बर' हारिनि थाखाय बिथाङा जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दङ थुनलाइयाव आरो समाज फोसाबनायाव बिथाङा गेदेर मोनसे भान्डारि होलांबाय जायखौ हयथ' जोङो उनाव जोंनि बिजाब सुजुनाय जायोबा बिथांनि जिथु अबदान बे अबदानखौ मोनगोन। गिबियाव बिथाङा सासे टिचार हिसाबै मोजां सासे टिचारबोमोन आरो बिनि उनाव धोरोमनि हाबा मावदों आरो बेबायदिनो थिअलजिकेल फरायनानै बै समावनो केलकातानि श्रीरामपुर कलेजाव बिथाङा बेचेलर अफ डिभिनिटि बिथाङा खालामखांनायनि उनाव बिथांखौ पास्टर अर्डिनेसन होनाय जादों आरो बेनि उनाव बिशप जादों। बिशप जानानै बिथाङा जोंनि बङाइगाव डायसिस सारा आसामाव बर'फोरनि थाखाय खामानि मावदों। इयुनाव आरो बिथाङा माने जोंनि मोनब्रै जे स्टेट बे स्टेटनि मडारेटर हिसाबै धुमकायाव थानानै बिथाङा खामानि मावदों आथिखालनि जिथु झारखन्ड स्टेट। दा बेबायदि गोबां अबदान बिथाङा दङ जोंनि धोरोमाव जोंनि हारियाव। बेनि थाखाय जोंहा जे सासे गेदेमा सुबुंखौ जों खोमानानै लाबाय जोंनि थाखाय बेयो जोबोद मोनसे दुखुनांथाव आरो मोनसे खहा होननानै जों सानो। दिनै बे समाव आं गिबियावनो
आंनि गोसो गोरबोनि दुखु मोननायखौ न'खरनिसिम आं फोरमायग्रोनो सानबाय। राइट रेभारेन्ड नित्यानन्द बरगयारि सारा मैयासो गुवाहाटीनि नेमकेयार हस्पिटालाव बिथाङा रुंसारि जाबाय आरो जों बयबो मिथिगौ जे बर' NLC चार्चनि बिथाङा फार्स्ट बिशप आरो मडारेटर बिबान मोननानै गोबांथार खामानि मावदोंमोन। आंनि गोसो गोरबोजों आं बेखौनो होननो नागिरदों, थारैनो जोंनि NLC बे बेसेबा गिदिर मोनसे चार्चखौ एबा जोंनि गासै बे डायसिसखौ दैदेननायाव बिथाङा सासे जोंनि गार्जेन बादि जानानै जोबोद दैदेनबोदोंमोन आरो दिनै नोंथांमोना नुदों बेवहाय खालि जोंनि गुबुन गुबुन डिनोमिनेसननि ख्रिस्टियानफोरल' नङा, मानगोनां जोंनि साखाथि फाखाथि थानाय जायफोर गुबुन गुबुन धोरोमारिनि मानसिफोर सुबुंफोर दङ बिथांमोनाबो बिथांमोनखौ सारखौहाय अनसायफैदों, बिबार बावफैदों। दा बे बिथिङै गासै नायोबा जों बुंनो हायो बिथाङा खालि बर' मोनसे ख्रिस्टियान धोरोमनि थाखायल' मावनाय नङा, समाजखौ बोरै फोसाबनांगौ बिनि थाखायबो बिथाङा गोबां खामानि मावदों आरो लिटारेचार बिथिङावबो बिथाङा गोबां बिहोमा दङ। बेनिखायनो आं सानदों जोंनि थाखाय सासे गार्जेन गोमानाया बे एसेब्लाबो जोंनि थाखाय खहा जाबाय आरो जोङो बेखौ सुफुंनो थाखाय जोंनो सम लासिगोन। जेखि जाया थेवब्लाबो आं खावलायदों जोंनि साफ्रोमबो NLCजों लोगोसे जोंनि जेसेबां डिनोमिनेसन ख्रिस्टियानिटिफोर दङ जोङो खौसेयैनो जाहाथे आरोबाव बेबायदि सुबुं आरोबाव मोनबावनो हायो, जोङो सृष्टि खालामनो हायो, बेबायदि सुबुंखौ जाहाथे आरोबाव इसोरा जोंनो जगायनानै होयो। बिनि थाखाय आं इसोरनिसिम प्रार्थना आं खालामबाय। लोगोसे थालांनाय न'खरनि आबै थालांबाय सासे आरो सानै फिसाजो आरो सासे फिसालाजों लोगोसे फिसौफोर, दा बिसोरखौ गासैबो जाहाथे इसोरा गाहामैनो दैदेनलाङो। इन फिउचाराव जाहाथे न'खराव जेबो खहा जायाजासे इसोरखौ सिबिनानैनो जों जाहाथे बयबो आवगायलांनो हायो, बिनि थाखाय बे न'खरनिसिम जों इसोरनियाव गुरै प्रार्थना खालामो।